खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान ब्लगाव फिन खनसे आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। आं दिनै दंफैयो नै दा गुवाहाटीनि बाथौफुरि होननाय जायगायाव, आरो बे बाथौफुरिनि बेक ओरै अपोजिटाव मोनसे फिल्ड दङ। बे फिल्डआव माने NDFB फोरनि माने मुंख्लं सान फालिनाय जादों। बे मुंख्लं सानाव आं दंफैयो गाइस। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मानगोनां सारमोनाबो फैदों, आरो बेजों लोगोसे जोंनि गुवाहाटीनि एक्स NDFBनि प्रेसिडेन्ट दङ। बे बिथांमोननि दिनै मुंख्लं सान फालिनायखौ नोंथांमोन साराबो बिबार बारनैसो होनानै खुलुमबाय गाइस। So guys, नै फाइनालि माने दिनै गुवाहाटी जिल्लानि गेलेग्रा फोथाराव गेदेमा मुंख्लंफोरनि एक्स NDFB बा NDFB फोरनि नामाव मोनसे मुंख्लं सान फालिनाय जादों। बेवहाय नै दा बयबो सारमोना गाजा गोमजायै एक्स NDFB निफ्राय नुजाफैदों। लिडार केडार्स गासिबो दं बेयाव। उन्दै गेदेरनि खोथा गैया, जों बयबो जयैनो फैनानै बेयाव माने फ्लेग हस्टिं खालामगोन आरो गाइस। दा खालामाखै, खालामगोनसो। सारमोन दं गासिबो। दा फ्लेग हस्टिं खालामगोन आरो गाइस दसेनि उनाव। बेजों लोगोसे जोंहा गुवाहाटी डिस्ट्रिक्ट PWC नि BBPF बिनिनो फाउन्डार बिथां गाम्बारु मोसाहारि सारखौबो गांसे आर'नाइजों सिनायथि लानो थाखाय खावलायनाय थाबाय। बेजों लोगोसेनो जोंनिनो BBPFनि सांग्रां मावथि बिथां GS बिथां बाबु बर' बिथांखौबो गांसे आर'नाइजों खावलायनो गोसो। आरो बेजों लोगोसेनो जोंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्ट एक्स फरामनि मानगोनां गाहाय आफादगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लागोनो थाखाय खावलायनाय थाबाय। गुवाहाटी डिस्ट्रिक्ट एक्स फरामनि मानगोनां GS जेनेरेल सेक्रेटारि बिथां दिलीप बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लागोन। दायो जोंहा हाबाफारि बायदियै दा जोंहा गुवाहाटीनि मानगोनां अमरेन्द्र सारा दा फ्लेगखौ हस्टिं खालामगोन। दा बिथाङा जेने थेने दुखुनि गेजेरजोंबाबो खस्थ'नि गेजेरजोंबाबो फैनानै फ्लेगखौ हस्टिं खालामफैदों गाइस। स' गाइस, फ्लेगखौ हस्टिं खालामबाय। दा एसे फ्रि जाथ'लायबाय, एबार बावनाय जासिगोन गाइस दसेनि उनाव। स' दसे आफा आनान गसाइनाव दसे 1 मिनिट आर'ज गाबबाय गाइस। बयबो गंनानै थानो गोनां जाबाय दसे साइलेन्टलि 1 मिनिट।
टाइम जाबाय गाइस टाइम आप जिउ जारिमिन बिनि सायावहाय जोंहा माननि आलासि बिथाङा फंनैसोआवबो एसेब्लाबो जिरायनायब्लाबो फोरमायथिनानै होयोबा मोजां जागोन होननानै जों जोंनि गुवाहाटि डिस्ट्रिक्ट एक्सप'निफ्राय नोंथांनो खावलायनाय स' गाइस आंबो मुंख्लंफोरनि नामाव बिबार बारनैसोबाबो बावबाय गाइस हाबाफारिया आसामनि गुबुन गुबुन जायगायाव खुंजादों लोगोसे बे गुवाहाटि नोगोरमायाव नोंथांमोना खुंदों दा बे हाबाफारिखौ खुंनो लानानै नोंथांमोना माबायदि मोनदों आरो लोगोसे बेनि सायाव मा बुंनो सानदों रायजो राजाफोरखौ दिनैनि प्रग्रामाव जोंहा जाय गिबि मुंख्लं बांबुरगोरा सुथुरनि आखायाव बुख्रुब जानानै हारिनि थाखाय गावनि थैखौ हारिनि थाखाय मुंख्लं जाबाय बे समाव जोंहा गेदेरमा सासे लोगोआव मोनफादों बे दिनखालि एखे लोगो दंफायोमोन इसोरनि अननायाव बा बर' हारिनि गेजेराव दिनैसिम बे गेदेरमाया जोंनि खाथियाव दं गुवाहाटि एक्स.एन.डि.बि इउनाइटेडनि बे दिनै बे प्रग्रामाव जों लोगोआव मोनफानो हानानै जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो जोंहा माखासे आलासिफोर दं आरो लोगोसे थाखानाय जोंनि बर'नि गोहो खुंथायाव बिटिसि सरकारनिफ्राय उदालगुरियाव खुंनाय जादों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों गोजोननाय जासिहरो आरो बिटिआरनि बाहेरायाव गुफुर हालामाव खुंदों अल आसाम एक्स.एन.डि.बिफ्रा लोगो नांनानै आरो गाव गावनि डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो जिल्लायाव जायफोर सुबिदा मोन्दों बिथांमोना गावनि डिस्ट्रिक्टआवनो खुंदों जोंबो गुवाहाटि डिस्ट्रिक्टआव जोंबो सरासनस्रायै जा हायो बिथांमोनखौ जाय हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ दान्दिसे सम मान होनो हानानै बा बिथांमोनखौ जों दान्दिसे सम आलारि बाथि लगायनानै जों आर'ज गाबनो मोननायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों अराय सम बेबायदिनो जोङो जोंनि बर' हारिनि गेजेराव जारिमिन बायदियै थाबाय थागोन होननानै जों आसा खालामो आरो जोंहा फैगौ 3 अक्ट'बराव बार्थडे दं एन.डि.बिनिनो बेखौ जों गुवाहाटि डिस्ट्रिक्टआ डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो खुंनो जोङो सावरायलायदों आरो गुवाहाटियाव थानाय एक्स.एन.डि.बिफ्रा गुफुरनि प्रग्रामाव माखासे थांदों आरो माखासेया बेयावनो जों बे हाबाफारिखौ लानाय जादों दा गाजा गोमजा गुवाहाटियाव थानाय गेदेरमा रायजो राजा आरो बर'नि मोनफ्रोमबो दल संगठनफोरखौ जों 3 अक्ट'बराव हेफाजाब मदद होगोन होननानै आरो बे जोंनि प्रग्रामाव नुजाथिफैगोन होननानै जों आसा खालामो जों हानायखिनिखौ जों मेसेज होगोन लाइजामजों आरो ससियेल मिडियाफोरजों जोङो हांख्रायगोन जाहाथे बयबो 3 अक्ट'बराव बाहागो लाफैगोन बा जोंनि माखासे नाजानायखौ बर' हारिनि गेजेराव जारिमिन बायदियै हेफाजाब होलांबाय थागोन होननानै जों आसा खालामो बेखिनिखौनो बयनिसिमबो मेसेज होनाय जाबाय थेंक इउ बयबो एक्स.एन.डि.बिफ्रा साहा आरो मिस्थि बायदिसिना जानाय खालामदों सारा फैदों नै जोंना बाहागो लाफैग्रा बिथांमोनखौ मा बुंनो सानो आरो बिथांनि बागै खुलुमबाय दिनैनि जिथु जोंनि मुंख्लं सान फालिनायाव जोंनि गासैबो लोगो बिथांमोनखौ सफैनो हानायनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों आरो लोगोसेयैनो जोंनिनो जेनोखि सिगांनो बे बांबुरगोराजों थाफाजेननाय फार्स्टनिफ्राय थाजेननाय सार बिथां अमरेन्द्र साराबो फैनायाव जोङो गोजोननाय मोन्दों लोगोसे बिथांनि देहायाबो जोबोर गाज्रि थेवब्लाबो जोंनि इउनाइटेड फ्रम एक्स.एन.डि.बि मुंख्लं सान फालिनायाव बिथाङा नुजाफैनो हादों ओंखायनो जोङो गुवाहाटि इउनाइटेड फ्रम एक्स.एन.डि.बि जानानै बिथांमोनखौ गासैखौबो साबायखर होनाय जाबाय गोजोन्थों आं बेखिनिखौनो बुंनो लुबैदों साराव बेयावनो दं साराबो नै
गुवाहाटीनि एक्स एनडिपिफोर आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि गासिबो गुवाहाटी कामरुप जिल्लानि आरो बिसोर दिनै मुंख्लं सान फालिनाय जादों गाइसपियाव प्रग्रामाव फैनानै माबादि मोनखो जोबोद मोजां मोनदों गोजोननाय थाबाय दिनैनि दिनाव जों मिथिबाय 36 माने मुंख्लं सान बि मा नाममोन बि बांबुरगोरा बिथांनि थैनाय सानखौ बाहाय गोसोखांनानै जिल्ला एनडिपि फरामनिफ्राय बेखौ खुंनाय जादों बेहाय जोङो बाहागो लानानै आलासि महरै नुजाफैनो मोननानै जोबोद मोजां मोनदों दा बेनि खोथा जे बै समाव दा बर' हारि हिसाबै बर' माहारि हिसाबै एनडिपियानो जा सोरबा बिएलपियानो जा सोरबा पिएलपियानो जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बुरलुंबुथुरनि साहा आलादा बर' न'खर सोरजिनायनि थाखाय बयबो गावनि आफादनि आइडिय'लजिजों बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जुजिबोदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बयबो मिथिलायखागौ जोंनि गेजेराव माखासे मिसआन्डारस्टेन्डिं बेफोरनि गेजेराव जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोजां सुबुंफोर जों गावनो गाव बुथारलायनाय नासयलायनाय जादों बे दुखु गोनांथाव बाथ्रा जादों दिनैसिम नैबे परिबेसा दा गैला थांनाय 27 जानुवारियाव एनडिपि मोनब्रै ग्रुपनि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिअ बिथांमोननि गेजेराव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट मोनसे एकर्ड फैदों पिस एकर्ड बड'नि लास्ट 3थि पिस एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोङो बयबो मिथिदों जे एनडिपि हिसाबै दा बिथांमोनहाबो सरासनस्रा बर' रायजो राजाफोरनि गेजेराव सोलियो आरो बयबो जायगा मोनदों दा दिनैनि गेजेराव जोङो खावलायनो सानदों जे एनडिपिनि गेजेराव सरकारजों जेबो दाङाबाजि गैया आरो रायजो राजाफोरजोंबो गैया ज' बिथांमोनहाबो रायजो जानानै पाब्लिक जानानै खामानि मावगोन समाजनि जाथिनि सिबिनायनि थाखाय जौगाथायनि थाखाय खामानि मावलांगोन बेखौ बयबो मिथिगौ आङो खावलायगोन दा सिगां जालांबाय बड'लेण्ड सोरजिनायनि बेलायाव गोबां जाथाय जोंनि गेजेराव मोजां लिडारफोर दैदेनगिरिफोर सोरबा हौवासायानो जा सोरबा आइजोआनो जा सोरबा बोराइ बन्धुआनो जा बर' थुनलाइयानो जा बर' फरायसा आफादानो जा एनडिपियानो जा बेनिफ्राय बिएलडिआनो जा भलन्टियार फर्सनियानो जा जोङो जिउ गोमानांदों बेनि थाखाय इयुनाव जाहाथे जोङो बेफोरखौ लाबोबावनाङा आरो बेफोरखौ बावनानै जोङो ज'नो जाहाथे बर' हारिनि थाखाय जोङो ज' जौगाथायनि थाखाय जोङो खामानि मावनो हायो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायबाय आरो दिनैनि दिनाव बे बांबुरगोरा बिथांनि जिउ सोलेरा जाहाथे आफा आनान गसाइनि खाथियाव अरायसम जायगा मोनो सान्थि बिनि थाखाय बिथांनिसिमबो आङो आर'ज गाबनाय थाबाय आरो गासैबो रायजो राजाफोरनिसिमबो आङो खावलायबाय जे बिथांनि जा जिउ गोमालांनाय जा बिथांनि जा सेक्रिफाइस बयबो जों गोसोखांनांगौ सम बोथोर फैनाय लोगो लोगो बिथांनि जिउ जारिमिन बयनोबो जोङो फोरमायनांगौ आरो बेखौ जारिमिन हिसाबै लाखिनानै जोङो बयनोबो फोसावनांगौ गोजोननाय थाबाय सारनिसिम लोगोसे बाबु बर' जाय जोहोलावफ्रा माखासे गावनि बुजिस'नो हायैयाव सोरबा रन्जित बिथाङाबो जोंनि बर'नि आखायावनो थैनो गोनां जादों बांबुरगोरा साराबो गावनि हारिनि आखायाव थैनो गोनां जादों दान्दिसे सम बिबार मालाखौ साराबो जोंजों गुवाहाटियाव थानाय एक्सएनडि बेफोरजों दान्दिसे सम देहाया जोबोद लोरबांबाबो दसे नुजाफैदों सारा गावखौनो गोसोआव माबायदि मोनदों ओरैनोथ' आङो माने केपाबोल नङा मुभ खालामनाय थेवबो दिनैनि दिना मोनसे जारिमिनारि दिन एनडिपिनि मोनसे गिदिर जारिमिनारि दिन बे 1988 सेप्टेम्बर
दिनैनि बे सान बे 14 सेप्टेम्बरा मोनसे बिराद गिख्रंथार जारिमिन जानानै थाबाय आरो बेवहाय जोङो सुथुरजों बुथारजायाखै बांबुरा ओमफ्राय गावजोंनो माने मिसआन्डारस्टेन्डिं होननांगोन फरायसाफोरनि दाजानाय दंमोन ना भलन्टियार बे भलन्टियारखौ माखासे मानसिफ्रा मोजां मिथिसार गैया बिना अयथासार फार्स्ट एनडिबिनिफ्राय मुंख्लं जानाय फाइनालि लोगोफोर दिनैनि मुंख्लं साननि समायाबो जोब्बाय आरो खालामखांबाय ओंखायनो दा बयबो मानसिफ्राबो थांजोब्बाय नै गाइस ओंखायनो दा दिनैनि बे भिडिअ'आबो बे जायगायावनो जोबगोन आरो आं बे जायगायावनो भिडिअ'खौ खालामफैदोंमोन ओंखायनो जों बयबो थांजोबसिगोन गाइस दा दिनैनि भिडिअ'आ एसेबां थांनाय जासिगोन ओंखारजोब्बाय गाइस नै बयबो